हेलो फ्रेंड्स, आंनि मोनसे गोदान भिडियो नोंथांमोन बयखौबो बराय हरबाय। लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लाबोदों। लोगोफोर, फुजि बसुमतारी आब'आ फिसाज्ला ना फिसाजो मोनखो नोंथांमोना जुदि मोनथियाखैब्ला बे भिडियोनि गेजेरजोंनो मोनथिनो मोनगोन। भिडियोखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। जों बयजोंबो सिनायजाखानाय बर'निनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी आब'नि गोबाव समनिफ्राय एक्साइटेड जानानै थाखानाय गोदान आगाना थारैनो मोगथां महर मोनमारबाय। बिथाङा सासे गथ'नि बिमा जानो हामारबाय। स' मेनि कंग्रेचुलेसन आब' फुजि आरो आदा विंकल ब्रह्म बिथांमोननिसिम। दिनै बिथांमोनहा गंसे सुइट फेमिलि जानो हाबाय। लोगोफोर, फुजि बसुमतारी आब'आ फिसाजो मोननो हाबाय। बिथांमोननि गोबाव समनिफ्राय नायनो एक्साइटेड जानानै थानाय गोदान आगाना थारैनो मोगथां महर मोनमारबाय। लोगोफोर, जोबनायाव आरो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। लोगोसेनो बे भिडियोनि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। लोगोफोर, भिडियोखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।